खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 डिसेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा सोरनिबा अनसायनाय मोननो हागौ, गोसोआ जोबोरैनो खुसि जागोन। वृष राशि, फरायनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन, मोजां मुं गोसारगोन। मिथुन राशि, धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन, गोसोआव गाज्रि साननायफोरा जायगा मोनगोन। कर्कट राशि, सोरजोंबा नांलायलायनाय जानो हागौ, सुथुर जानानै थागोन। सिंह राशि, रंजा खुसिजों सान बारहोनो हागोन, गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंनो हागौ। कन्या राशि, गोथार खामानिखौ मावफुंना लानो हागोन, नखराव गोजोन फैगोन। तुला राशि, रांखावरिनि गोबां जारलायाव गोग्लैनो हागौ, दुखु दाहाजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि, बिबान लाना हाबा मावलांनो गोनां जानो हागौ, दान्दिसेबो ओरैनो थानो सम मोननाय नङा। धनु राशि, सोरजोंबा जानाय दावराव दावसियाव गोरोबलायनाय फैगोन, मोजां सान। मकर राशि, गोसोआव हरखाब गिखांनाय सोमजिनो हागौ, जेरावखि थाया गोजोन मोननाय नङा। कुम्भ राशि, सोरजोंबा गोदान रादाय खानो हागोन, गोरोबलायनायनि मोजां सान। मीन राशि, गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।